ना टंगैबो दल बाय दल सिसिन लाइलिया जे जागाव बीजेपी नि भोटार करिखा आईपीएफ टी एमएलए अंगनानि इमां करै जे जागा आईपीएफ टी नि भोटार करिखा बीजेपी एमएलए अंगनानि ब्लॉक चेयरमैन अंगनानि कुनु इमां सिकरै सारि गाहाम तिनि सारिगराव हायना हाय आं लाइभ फायो एग्जाम्पल सानाय सिनि किल्ला किल्लाओ जे रामपद जमातिया बर एमएलए अंखा बीजेपी नि ताई बनो ब्लॉक चेयरमैन अंखा फिया ब्लॉक चेयरमैन अंगमानि यागुलो बनि भोटार सक बनो एमएलए खाइने रक बनो चेयरमैन खाइने रक आईपीएफ टी रक न ब सैसुक फानो सामुं नांजाग्लिया ब्लॉग कसाक दे तंग कसम दे तंग तामो तंग रां दे तंग रि दे तंग कुनु आईपीएफ टी कुनु सिबु सिलिया कलसा लेप साबु मासालिया गलाई जों कक बायसि साउथि प्रालेन किन्तु सानाबो नांब्ले रुटि कापरा और मकान जाना नांगिया हंका कलाई नंबो सरकार ना नांगिया नंबो मंत्री ना नांगिया हाइसि कक नंबो एमएलए ना नांगिया ओके तिप्रालेन ना बाहायके माननायबा निनि दलो बरक सिकरि खेके बाहायके माननाय आफोरनो बरक खाथैका बीजेपी आईपीएफ टी न ओके जे जागा आईपीएफ टी ब्लॉक चेयरमैन अंखा आ जागा बीजेपी रकनो सेरलिया आरो गना खाइलिया गलाई आ बरक बियां थांनायबा 2018 सीपीएम न मेसेनै आईपीएफ टी बीजेपी न गवर्नमेंट टू मानि आजराव बरक गोबां आईपीएफ टी बीजेपी नि स्मुथ फांसन यानि बागै जे औ बासि जागनै रक हायनो हाय सीपीएम किफिलि थांनायनि बागै गोबां मा लामा नाय दंबायखा फिया आज जराव 2021 नि एडीसी इलेक्शन फायका वानसुक लायखा बरक जों आंचलिक बदल न एडीसी ओ जों सरकार रहरनाय हनै आईपीएफ टी न बरक गोबां मानो दुगान पाट गामि रग जतन सालाय दंमानि आईपीएफ टी न एडीसी ओ गठन खालायना नांनाय हनै फिया आईपीएफ टी बीजेपी बाय जुट कागलिया अंगै बरकनि आरो खाथिमुं फायखा ताई महाराजा बाय वाइसा एलायन्स अंगै हायना हाय दाबि कतर ग्रेटर तिप्रालेन ले एडीसी सिमिसि महाराजानि जे ककटु मानि ग्रेटर तिप्रालेन आबके जों तिप्रासाना हामजागो तिप्रासा थांचा हंकाय एडीसी एरियानि फातार तंनाय रगनबो परक बोसिनि तिप्रासा बरकनबो जों जोंनि तिप्रालेन दुलनाय आबनि बागैसि एडीसी फातानि तिप्रासारनि एरियानबो तिप्रालेन खपनाय हनमानि कक्सि ग्रेटर तिप्रालेन गेबा आबो ताइबो चाकुखा हाबनि बागै महाराजा न बरक सपोर्ट खायका ताइ थांनाय 21 नि एडीसी पास संखा गे ताबगो फाइदि जों अमाय केन राजनीतिक अंक बाहायके बाहाय ओं तामखे ताम ओं आबो जों मा सिनाय आं ताबक अस एडीसी गवर्नमेंट फर्म खाय दंनाय आं अबनो गयनो मुसंगो मुकुट परा बरक कठिन किन्तु मुकुट रक्षा करा आरो कठिन फांसान स्मुथ मा खायनाय आं ताबकबो आं महाराजाना हामबायबो मारिबो ताइ चालगै दंनाय आं मा कयो फांसान स्मुथ खायदि ताइ ताबकबो हायनो आं ताइ कैसा पॉइंट गाहामगन नुगै दं जे सीपीएम नि फाइनाय कांग्रेस नि फाइनाय आईपीएफ नि फाइनाय हयावै महाराजानि दल जतननो पोसग्रेवै ताबक जे साजगै ब्लॉक कमिटी रक डिस्ट्रिक्ट कमिटी रक खाय दंमान नुगो बेलायखानो गाहाम जों फायदि मायखानो नों आं कताल के करै हायसि कसाम के करै कताल के करै जों आईपीएफ टी जात हनै करै कांग्रेस जात करै हनै करै बीजेपी जात हनै करै कताल कसाम हनै करै नों फायके नोंनो तिप्रासा आं फायके आंनो तिप्रासा ओ सिस्टेम महाराजानि ताबुनि सामुं तांमा बेलाय गाहाम जों फायदि हायखानो जों तामके जों बाय जों मिलिलाय गाहाम के सालाय फांसन जों स्मुथ के चलायके जों तिप्रालेन माननाय ताइसिनि ग्रेटर तिप्रालेन जों माननाय जों जयंनाय थानचा आबोचिनि नांगो थानचा करिके जों कुनु माना करै अमनो डेमोक्रेसी सिस्टेम हामबाय